बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जादों CITआ बोरै जादों दिनै फरायग्रासो जोंनि बर'निफ्राय गैया बुंनो थाङोबा नंगौना नङा गुबुन जाथियासो दिनै CITआव बाहागो लाफैदों गोजान गोजान जायगानिफ्रायसो जों खोनानो मोननायाव दिनै जोंनि बर' फिसाफ्रा मा बुंनो जोंनि फिसाफ्रा फरायनायाव एसे माबा लेहेम बिनि थाखाय जों खथाखौ मोननायाव बाबो जोंहा फरायनो हायाखौ जों नुनो मोनदों आरो दा शिवली महिला बाइदेउ जिन्दाबाद हाग्रामा महिला सार जिन्दाबाद हाग्रामा महिला सार जिन्दाबाद आं खुलुमनाय थाबाय DAB निउस चेनेलनिफ्राय आङो बुंनो सानो जोङो नैबे दा जोंनि MLA इलेक्सना फैगासिनो दङ फैगासिनो फैयै दिनै जोङो 9 तारिखआव जों बयबो BPF सरकाराव जों भट होगोन जों शिवली मेडामखौनो मोजाङै मोजां देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रानानै राफोद गोहोजों जोङो माबा खालामदों आरो सापर्ट खालामदों औ जोङो जोंनि आइजोफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों बायदेउ शिवली महिलारिनिसिम आरो मावगासिनोबो दङ जों नुदों जोंनि बे हाग्रामा सरकारा गोदोनिफ्रायनो मावलांदों बे मावलांनाय हिसाबै जों गासिखौबो दा आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंजोबगोन होननानै जों आसा खालामदों बिथाङाथ' जोंनि मोनसेबो मोजां खामानि मावनानै होआखै सिगाङाव जोंखौ माने BPF आरो UPPL होननानै नेवसिगारदों बिथाङा जोंनि जा मोननांगौ सोरबा महिला आइजोनिफ्राय IBS मोननाय बा अरुनदय मोननाय बेफोरखौ दाननानै होदों बिनि थाखाय जोङो बिफांखौ मोजां मोना आरो गासिबो जोंनि महिलाफ्रा जेनाखि बाहाय UPPL BPF होननायखौ जों थाला बायदि होननानै आसा खालामदों आरो दा नुनायाव मबाइलाव आरो माबायाव नायनायफ्रावथ' दा जोङो गासिखौबो BPF सरकारावनो फैजोबसिगोन बायदि जों आसा खालामदों जोंथ' मोननो थाङाखै माने बिथाङा थगायदों 75,000 होगोन होननानै बुंदों बेबो गैया आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो मा होनो 75,000आथ' गैया आरो न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन बिथाङा बे न'खर साख्रि होगोन होननायाबो दिनैसिम मोनसेबो सासेनोबो होनायखौ जों नुनो मोनाखै आरो बे रायजो हौवानि जे खामानि लामा दालां बेफोरखौबो जों मावनायखौ नुनो मोनाखै जाहाथे दासिमबो जोङो बाला अन्थाइ लामायावनो थाबायनानै दङ आरो औवानि दालांजोंबो माखासे जायगाफ्राव थाबायनानै दङ दा बिनि थाखायनो गोदो BPFआ जानाखि बै 17 बोसोराव मावनानै आद्रा थानाय खामानिखौ नैबे दा गोदान सरखार फैफिननायाव मावगोन होननानै जों चिफ सारनिसिमबो आसा खालामनाय थाबाय आरो शिवली मेडाम बायदेउनिसिमबो जोङो साफ्रोमबो आइजोफोरखौ महिला आइजोफोरखौ आरो सेल्फ हेल्प ग्रुपखौ मोजां अनगोन बा नायगोन मोननांगौखिनि जा अनसुंथाइ बेखौ होगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय बिथाङा जुदि 17 बोसोराव जेबो मावाखै होनोबा बे लामा दालांजों मानो गारि खारदों बेलाय बबेजों गारि खारदों बे निस्सय गाव बानायदों नामा बियो बेथ' बिथाङा बानायाखै लामा दालाङाथ' दा स्लिम मानो जों गारि खारनो मोनदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जादों CITआ बोरै जादों दिनै फरायग्रासो जोंनि बर'निफ्राय गैया बुंनो थाङोबा नंगौना नङा गुबुन जाथियासो दिनै CITआव बाहागो लाफैदों गोजान गोजान जायगानिफ्रायसो जों खोनानो मोननायाव दिनै जोंनि बर' फिसाफ्रा मा बुंनो जोंनि फिसाफ्रा फरायनायाव एसे माबा लेहेम बिनि थाखाय जों खथाखौ मोननायाव बाबो जोंहा फरायनो हायाखौ जों नुनो मोनदों आरो दा जों बिमा जानानै बेखौबो एसे नोजोर होनायाव माने खम बे BDCनिफ्राय बांसिन बाहागो गोजान जायगानिफ्रायनो फरायफैनो हादों बेखौ होनबा दिनै बिथाङा नुवाखै नामा गोबां मोनदोंमोन माखासे बिथाङाथ' जाय गोजानाव थाहैनाय चिफ सारनि आन्दाराव जेसेबांनाखि कन्ट्राक्चुवेल बायदि मावनाय आरोबा माबायाव मावनाय गेस्ट हाउसफ्राव मा होनो बिदिखौ बेफोराव मावनायफोरखौबो बिथाङा बेथन होनो हायैनि थाखाय माखासे समाव लेहेम खालामनाय जादों बे 5 बोसोराव फाथायहरगोन जों बयबो सापर्ट दं जोंनि महिला बिथांमोनाबो बुंनो हागोन जुदि नङाब्ला बिथांमोनाबो नुखाजोब्बाय बिथांमोनाबो बुंनो हागोन आरो 100% देरहागोन शिवली महिलारिया